लोखि फुजायाव थांनो लोखि काजलगाव लोखि मेलायाव ओंखारलायबाय पिलपिलिजों फेमिलि नायलांबाय था जायफोर नुवाखै माने जायफोर नायनो लुबैदोंमोन काजलगाव चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दे काजलगावआ नायनो लुबैदोंबा माने नायदों दे नायबानो जाबाय आरोना आं दिन्थिलांगोन जायफोर फैनो सानदोंमोन फैनो हायाखैमोन नायनो लुबैदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि चेनेलनि गेजेरजों आं दिन्थिलांबाय थागोन आरोना बेफोरबायदि Cepat. Nak ke sini mau dah dah. Ke sini mau dah. Wah. Bila cepat. Cepat. Cepat, cepat, cepat. Cepat. Ekso lagi, dangar kita gini kah? Dangar oilu ekso. Wah. Ekso. Kita sob ekso. Kita sob ekso. Gila. Ini ada? Pak Bidam, gerak.
Ôi babu. चलो bro. दिल्ली जाएगा दिल्ली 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 एकदम ढाम जाऊंगे इतना नासी है और ये चिट्टे में उठी देख ए उसरो ना दे भी है लागी जाओ Mami guna kerang korong. Oh, uri sendang berpe. Bro. Hả? Lại Đà Lạt rồi. Hello. Ơi, lại rong rồi. Ba là này đi.